Hello everyone, welcome to my YouTube channel. नै फैलायबाय नोंथांमोननि लोगो एनिथिं देरासाया जों दा मोनसे जायगायाव बेरायनो थांनोसै आरोना। नै लोगोफोर नुगोन जों बहा थांगासिनो दं नायलांबाय थादो लोगोफोर आं YouTube चेनेलखौ नोंथांमोनबो साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर। बासाव गाखोनोसै आरो गारिया फैबाय। नै लोगोफोर गाखोनोसै आरोना नायलांबाय था लोगोफोर बरिं दाजा। ini जोंना बासा आल्ट्रा बास ना मा बुङो बेखौ एकदम मोजां खालामना जिरायनो नै गेसें बारा मानसि गैया बेहाय रावखौबो नेबाय थाया पुरा टाइम थांबाय थायो आरोना। दा टिकेट लानोसै टिकेट लाबाय आरोना लोगोफोर नै 20 रांल' सानैजों 40 थाखा थांबाय। लोगोफोर ओंखारनो जालायबाय नै दा जिरायनायनिफ्राय सिखारबाय। दा गेट खाथियाव थांना थानोसै आरोना थाब ओंखारनांगोन ना बेहाय अट'मेटिक दरजाया अट'मेटिक खुलियो थाब ओंखारथारनांगोन नङाबा सिंनि थांफिनो ड्राइभारफोरा लेट खालामबाथाय रायो आरोना। ओंखारनो जानायखाय फिर जादों आरोना गेट खाथियाव गासैबो गसंना थाहैदो अट'मेटिक बन्द जायोना ओंखायनो गासैबो थाब ओंखारनो थाखाय गेट खाथियाव थांना थायो। ओंखारबाय जों लोगोफोर दा ससे थाबायलायनोसै लोगोफोर नै गारिनिफ्राय ओंखारना थाबायलायबाय। थाबायनाय मजायानो बेलेगखाना एकदम गोदान जायगायाव थाबायनानै बेरायनो मोनबाथाय बिराद मोजां नाङो आरोना। दा जों मोनसे जायगायाव थांबाय थादों लोगोफोर बेखौ भिडिअनि गेजेरजोंनो नोंथांमोना मिथिनो मोनगोन। दा एसे दसे थाबाव आरोना दसे थाबाव लोगोफोर नै आं दा थाबायबाय लोगोखौ केमेराखौ हमनो होदों एसे बाय गाजा मारिदों आंबो थाबायनानै लोगोखौ केमेराखौ लानो होदो एकदम नायलांबाय था लोगोफोर दा बरिं जा एकदम हिट जागोन माने बे थगायलायबाय नै ओरैबायदि गाजा मोनसे स्किल आरोना बियो बे आइसक्रिम फानग्राया बेना स्किलसो बिना बिदिनो जायो आरोना ओरैबायदि थगायखायो जा जबनि इन्ट्रेस्ट लोगोफोर नोंथांमोनाबो मालाबाफोर मेलाफोराव बिदि लोगो मोनोबा एसे ट्राइ खालामनानै नायबानो जाबाय माने तामानि इन्जय मोनो आरो मोजां नाङो आरोना। फाइनालि आइसक्रिमखौ मोनजाबाय आरोना लोगोफोर बिराद जमुनि गेजेराव नै बिथिं सफैलायबाय नैथिं गथ'फोरनि सुइमिं पुल बानायना दोनो आरोना गथ'फोर गेलेनाय लोगोफोर। मा नायनो मा एन्टारटेनमेन्ट खालामनाय लोगोफोर ओरैबायदि जि गोसो बेखौनो। नै लोगोफोर बिथिं बुर्ज खलिफा ना मा बुङो दुबाइनि टेम्परारि बानायना दोनदों आरोना थेवबो एसे डेक'रेसन साजायना दोनदों मोजां नुदों आरोना मानसिफोरा फट'शुट खालामगासिनो दं। नै एक्जिटआ ओंखारनोसै जों फाइनालि जोंना बे सासेया खम दामाव थाङो बेनाव थांगोन आरो माने जोंबोथ' बेयाव एसे मिथिनाय जाबाय नालाय जायगाफोरखौ थेवबो थगायनो नाजायो आरोना जोंखौ एसे गुफुर माबा नुनानै नेपालिफोर बायदि नाङो नेपालनि सानो आरोना जोंखौ ओमफ्राय नेपालनिसो होनना बुङो आंखौ लोगोखौबो नेपालसो होनना बुङो मालाबा चाइनिसबो बुंलायलाङो ओरैबायदि सिंसुं सांसां होनना रायलायलायो मालाबा रागाबो जोंलायलायो आरोना जों साला चाइनिस नेपालिस होनलायलांबा जोंबो आसखा दांना हायो रायलायनाया थेवबो लास्टाव इन्डियानियानो जायो आरोना बिथांमोनाबो लास्टाव हमनानै मोनो। दा लोगोफोर फाइनालि टेम्प'आव गाखोबाय टेम्प'नि साइडआव उनाव ओरैबायदि खुला हावा जानानै टेम्प'आव गाखोना थांबाय थादों लोगोफोर। आं ब्लगखौ बारा गोलाव खालामबाय थाला बेयावनो आं दिनैनि ब्लगखौ फोजोबनाय जासिगोन आरोना लोगोफोर। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा साबायखर थाबाय लोगोफोर। फोजोबनाय जाबाय लोगोफोर आंनि ब्लगखौ फिन लोगो मोनफिनगोन लोगोफोर थेंक इउ।